अखा हादोलै जोंथिं अखा फ्रि फ्रि अखा गुड मर्निं अखा हानायखाय दसे सम फैबाय आङो हेल' लोगोफोर सोरबाफोर अनलाइन दङब्ला फैदो आरोना अखा हादों अरबजित राभा गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं एम इउटुबार गुड मर्निं बयनिसिमबो पदश्री मोसाहारी अफिसियेल मर्निं आब' गुड मर्निं थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय गुड मर्निं आरोना जोंथिं अखा हादों ओमफ्राय नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखै जोंथिं अखा हाबाय थानायखायनोथ' आं दायो मा खालामगोन जानानै भिडिअबो होनो गैया नालाय ओंखाय लाइभआव फैबाय आरोना दसे एम इउटुबार मा खबर आंहा खबरा दंथ'यो आरोना मोजां अखा बोथोर अरबजित राभा क्या कर रहा है अभी तो मैं लाइफ में हूँ कैसी हो आप सब लोग खबर कैसी है खाना साना खाया कि नहीं अरबजित राभा राभाजी की खबर भात खाली ने नाय आंनिया माबा जाला मडारेसन जाला যাদে ভাল হয় নেকি ভালে থাকিব লাগে বৰষুণ দিছে আৰু না আমাৰ ফালে এতিয়া বৰষুণ দিছে নেকি খুৰু খুৰু বৰষুণ দিছে ভিডিঅ' চিডিঅ' নাই ইয়াৰ কাৰণে লাইভত আহিছোঁ অলপ টাইম ভাত খালি নে নাই তুমি ভাত খাইছো মইতো খোৱা নাই বৰ্তমান খোৱা নাই আৰু না ভাতটো বনোৱা হৈছে খোৱা নাই नोंहालाय अरबजित राभा खायसे ना नाय पदश्री मोसाहारी दिनैसो लाइभआव फैलायबाय आब'आ समखौनो मोनाना मोनबाय थाया आरोना ओंखाय दिनै आरो भिडिअबो होनो गैखाया नालाय अखाबो फ्रि फ्रि हादो ओमफ्राय ओरैनो थानायखाय फैबाय दसे मा खबर आगै पदश्री ओंखाम जाबायना जायाखै अरबजित राभा খোৱা নাই ৰাতিপুৱা নাখায় নেকি আমাৰতো 3 বাৰ খায় পুৱাত 1 বাৰ দিনত আৰু ৰাতিত কিন্তু মই খোৱা নাই আৰু না এতিয়া MDM इउटुबार लाइक डान थेंक इउ स' माच MDM लाइक होनायनि थाखाय बोथोराबो गाज्रि जेरावबो थांथावा बैसागु बोथोरा सफैलायसिगोन आरोना बैसागुनि गुदुं गुदुं बारहावा नांहांबाय पदश्री मोसाहारी मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रिया कबि आलु संदो आरोना आं जाथ'वाखै आगै अरबजित राभा आमी अलप पिছত खाम भात হয় নেকি कि नेटानो प्रब्लेम जाबाय थायो थांजोब्बायसो गासिबो अरबजित राभायाव गुसि गेल नेखि थांबाय नामा आगै तुलुमनियाबो अखा हादों जोंनिथिं खुलायानो
लाला बरफ हेलौ होनहरदों हाय आगै लाला मा खबर ओंखाम जाबायना जायाखै मा खबर अरबजित राभा তোমাৰ নেটৱৰ্ক ব্যস্ত চলিছো মোৰ নেটৱৰ্কটো বহুত বেয়া नेटवर्कই नालागे घरत एम इउटुबार आं दं औ नंगौ नामा आगै दसे सम दङब्ला थाथ'दो आरोना ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै आगै एम इउटुबारा अबे सोर सोर जायगानि मोनलाय अननानै खोन्थाहरदो आरोना औ हा एम इउटुबार जायाखै जाथ'वाखै आरोना खायसे जाया आरोना फुङाव जोंहा जायो आरो बोथिथाम लाला बर' दासो सबायदों दाना रावबो नायला दे आंनि भिडिअ'खौ दासो सबायदों बुजियासै आं दाना रावबो नायला दे आंनि भिडिअ'खौ मानो नाया जानो नायो माब्लाबा थालाङो आरोना आंथ' नायखायो खिन्थु मालाबा ओरैबायदि जायो दिनैथ' आं हराव उन्दुलांदोसो रावनिखौबो नायनो मोनाखै उन्दुनानै फुङाव सारि मोनखादों सानसे खामानि मावना मेंनायदो हरदो थांखादो मालाबा आरो नटिफिकेसना गोलावद्राय जाना नुस्लाबलाय लाङा आरोना ओमफ्राय आं नुनाय मोननाय नायलांबायानो थायो हामा मोननाङा आगै लाला बर' अरबजित राभा इम'जि अरबजित राभाया मा जायगानि मोनलायो अरबजित कनसि देश की एम इउटुबार आं नायगोन दे लाला लोगो खालामग्रोदो औ जोंहा एम इउटुबारा लालादों लोगो गैया खोमा लोगो जालायदो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायदो आरोना बिडि अफिसियेल हेलौ होनहरदों हाय बिडि अफिसियेल थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय मा खबर अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं बिडि अफिसियेल जोंथिं फिसा फिसा हाबाय दं आरोना अखा फ्रि फ्रि हाबाय दं गुड मर्निं होनहरदों गुड मर्निं काबिया बड'गोल हाय आब' गुड मर्निं हाय आगै काबिया गुड मर्निं मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय काबिया बड'गोल अरबजित राभा फ्रम मेघालया भिलेज बामुनदाङा मेघालयर हे नेকি अरबजित राभाए बहुत दूर सुन काबिया बड' मोजां आब' होनहरदों औ मोजां आंहाबो दंथ'यो ओंखाम जाबायना जायाखै आरोना आगै काबियाया खोन्थाहरदो अननानै सनजिमा ब्रह्म हेलौ आब' सना होनहरदों हाय आगै सना मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय एम इउटुबार अखा हायाखै फ्रम मुम्बाइ आगैया जोंहा मुम्बाइआवसो दं आरोना माबायदि मुम्बाइआव जायगाफोरा मोजां ना थानो आरो जायगाफोराथ' मोजां साफा जानांगौ आरोना जोंथ' थांफेरनाबो मोनखाला मिथियाबो ए एस
मथियारि बाजै मर्निं होनहरदों औ गुड मर्निं आगै मा खबर थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय आं मडारेसन खालामना होनसै आरोना नोंसोर सोरबाफोर सापर्ट गैलायाबा सापर्ट खालामलायदो आगैमोनहा गावजों गाव और बजिद्राफा तुमी कत थाकी भाइदु बहायदु कत থাকে নাকি মই কিবা আমাৰটো কিবা হয় গোবৰ্ধনা কিবা পৰে गोबोरधना ओसरत सन्जिमा ब्रह्म अखा हादों नामा आब' नोंसोरनियाव औ जोंनिथिं अखा फिसा फिसा हादों आरोना गोसाबो हायाखै फिसा फिसा थाइफ्रिबाय दं ओमफ्राय नोंसोरनिथिं हादोंना हायाखै आगै काबिया बड'गोल आंखौबो फेन खालामदो औ नै जोंहा काबिया बड'गोल आगैया फेन गैयाब्ला जों फेन खालामनानै होदो सापर्ट खालामलायदो नोंसोरो अरबजित राभा बायदेव होनना बुंदों गोबोरधना सालबारि माजत मार्टु सन्जिमा ब्रह्म मा गामि आब' नोंसिना जोंना खुस्राबारि गोलैयो आरोना गोबोरधना सालबारि गेजेराव जोंनिया सगा खुस्राबारि गोलैयो ओमफ्राय गामिया हाबखननांगौ एसे काबिया बड' आब' नों रड गोबोरधनानि नामा औ जोंना बरपेटा रड गोलैयो आरोना ओमफ्राय गोबोरधनानिफ्राय एसे फैबावनांगौ खुस्राबारि जायो जोंना खुस्राबारि होनो ओमफ्राय सिनायो नामा आगैया प्रिया बर' हाय आब' होनदों हाय आगै प्रिया थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक दान खालामहरदों आगैया थेंक इउ स माच आरोना लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना गालांदो एमडिएम इउटुबार मोजां हाद्रि बाराद्राय अखा हाथ'वासो समायना नुयो बोथोरावसो समायना नुयो हाद्रि बाराद्राय बोथोरावसो समायना नुयो हाद्रिया बाराद्राय जादोंमोन आरोना धुला दायो एसे अखा हानानै मोजां जाबाय आरोना हाद्रिफोरा सुस्राबाय आरो बाराद्राय हाब्लाबो आरो हाब्रु दै जायो नालाय बेयो एसे खम हादों नालाय ओमफ्राय मोजां जादों काबिया बड' एसे खाथिनि नों आब' औ नंगौ नामा आगैया बबे जायगानि दे खोन्थाहरदो आरोना खाथिनिब्ला काबिया बड'आ सावदुर पिठानिसो सिनायबाय दे सावदुर पिठानिसो आरोना आगैया अब्ला मालाबा लोगो मोनगोन आरोना मालाबा लोगो हमलायनोसै होनलाय सावदुर पिठानिबाथ' बारा गोजान नङाना बिथिंनो मालाबा सालबारिफोराव थांनाय जायोना रिमाश्री इउटुबार चेनेल सावदुर पिठा गामि मा गामि गोलैयो आगैमोनना रिमाश्री इउटुबार चेनेल गुड मर्निं लाइक दान होनहरदोंमोन थेंक इउ स माच रिमाश्री आगै गुड मर्निं आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ অৰ্বজিত ৰাভা মই তোমাৰ কথা নাপাই অলপ বুজি হয় নেকি বুজি পোৱা নাই নেকি ৰাভায়ে কিছুমান ৰাভাই যিচোন আমাৰ বড়ো ভাষাও কয় আৰু বুজিও পায় আমাৰ ফালে ৰাভা আছে নহয় এইবিলাক আৰু কিছুমান আৰু राभे एमडिएम काबिया बड' रामसातारिनि आब' मातलाब रामसातारिनिनो आरोना आगैया औ दे आं नोंसा गुमै मोना सिनायनो हानाय आं बारा मोजां मिथिया आरो गामिखौना सोंना नायगर रामसातारि एमडिएम इउटुबार बेलासियाव हाजोनि भिडिअ आपल'ड होगोन नायदे औ दे जागोन दे हाजो माने मा हाजो आरो अबे हाजोनि ना बावखुंग्रियाव थांबाय नामा आगैया मेथिसार मिउजिक
हेल' आब' मर्निं होनदों गुड मर्निं आगै मिथिसार थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर बड' MDM FD खालामदो आंबो खालामनोसै औ जोंना काबिया बड' गोला गैया MDM इउटुबारखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना सापर्ट खालामनानै होदो आगैयाबो बेक खालामगोन होनना बुंहरदों तुलुमनि बर' अरबजित प्लिज सापर्ट मी नै जोंहा तुलुमनि आगैया फैफिनबाय अरबजित जुआनाय नेखि तुलुमनि बर'ए सापर्ट खुजिছে प्लिज सापर्ट কৰি দিবা যোৱা নাই যদি যোনে যোনে সাপোর্ট নাই সাপোর্ট কৰি ল'বা আৰু সাপোর্ট কৰিবা অৰবজিত ৰাভা হৈ কোনো বাপাই মুই বুজি কানি পায় তাৱা পাই ভাত খাই নাই এটু কানে পায় মইতো বুজি পোৱা নাই তোমাৰ ভাষা মই বুজি পোৱা নাই এতিয়া হয় কোনো পাপাই মুই বুজি কানি পাই তাৱা পাই ভাত খাই নাই এইটো মই বুজি পোৱা নাই দেই तुलुमनि बर' माबोरै खबरफोरालाय आब' आंहा मोजां दंथ'यो आरोना आगै भिडिअफोराबो भिउसबो जाथारला नालाय ओंखायनो भिडिअखौनो होबाय आं दिनै आरो भिडिअबो होनो गैया नालाय ओंखायनो लाइफआव दसे फैबाय आरोना मा जाबावगोन भिउसानो फैथारलासो दं MDM इउटुबार जागोन दे काबिया होनहरदों जोंहा MDMआ जागोन दे होनहरदों डलिवारि अफिसियेल ओंखाम जाबाय नामा आब' औ जायाखै आगै थेंक इउ स' माच डलिवारि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मोनबाय आरोना आगै जाबाय सोरबा सोरबा आं जायाखै माने ओमफ्राय नोंलाय जाबायना जायाखै आगैया मिथिसार मिउजिक हाय होनहरदों हाय आगै तुलुमनि बर' डलिवारि सिस लोगो जाफैदो होनहरदों जोंहा तुलुमनिया डलिवारिखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों अरबजित राभा मिस्टि हयसुरे बायदेव मिस्टि माने गोदै मिस्टि हयसुरे मिस्टि खाइसे नेকি अरबजित राभा মিঠা তো মিষ্টি কই নেকি मिथिसार मिउजिक आं उदालगुरिनि औ जोंहा मिथिसार मिउजिकआ उदालगुरिनि मा गामि मोनथाय अरबजित राभा मिस्टेक হৈছে মানে মিস্টেক না মাকি মিস্টেক হৈছে ভুল হৈছে নেকি টোপনি লাগছে মোৰ बालासो मोनलांबाय अबेयाव थाखोमोन जास्टिना दैमारि फैदोंमोन जोंहा हाय आब' होनहरदोंमोन आरोना हाय आगै थांबायसो खोमा मा खबर सोंहरदोंमोन आंहा मोजांमोन आरोना खबरा जास्टिना दैमारि आगैया थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिन अरबजित राभा गल नेকি মই এছামিছ বেছি নাপয় মোৰ বাংগাল কথা নিচনাহা যায় বাংগাল কথাহে জানে নেকি অৰবজিত চোন ৰাভাটো বাংগাল কথা কয় নেকি बर' भाषाহে ক'ব লাগে ৰাভাবিলাক बर' কৈছোন কিয়ে ৰাভাটো बांगाल কথাহে কয় दिबि स्टेटास हाय आब' होनहरदों आरोना दिबि स्टेटास थांबायसो नामा आगैया थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय आगै दिबि थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिनदो ओमफ्राय अरबजित राभा हाय कि हयसु एसामिस
कोई नाजाने और बुझी दे बर' कय दिया मा खबर होनहर গ'ল নেকি কায়ো নাই আৰু এতিয়া এজনহে আছে দুইজন হ'ল সবাই গুচি গ'ল নেকি মোৰ নেটৱৰ্কটো বহুত বেয়া দেই মাজে মাজে একদম যাই থাকে ইয়াৰ কাৰণে আহিব ইচ্ছা নাযায় আৰু লাইভতো নেটৱৰ্কে নাথাকে हेल' हेल' 10तालागैल'सो थागोन आंबो बारा गोबाव 10तानिफ्राय ओंखाम संलायनोसै जालायनांसिगोन ना सानजौफु हेल' अरबजि नेकि थांजोब्बाय नामा गासैबो आगैमोना जुदि थाङाखैब्ला कमेन्ट हरदो आरोना रावबोथ' गैखाला सासेल'सो दंखायो सासेया सोर जागोन हेल' रावबो गैलासो दं आंनावसो जाफैला MDM इउटुबार DB स्टेटास लोगो जादों आंजों होनहरदों जोंहा DB स्टेटासा थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहर आरो जोंहा MDM इउटुबारा लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना DB स्टेटास थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो आरो सापर्ट खालामनानै होदो थांबायसो जानांगौ गैलासं रावबो थांजोब्बाय खोमा नाय आरो गैला आगै MDM इउटुबार रावबो गैला थांजोब्बाय जानांगौ आंना नेटानो प्रब्लेम होयोना नेटवर्कआनो नाङा नेटवर्कनि थाखायनो बायो आरोना नायग्राया बायो थाग्राया बायो खस्थ' जायो सब कुछ चला गया मेरी लाइफ से रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो गोरबो देहाखौ आंनि मानो गोमोहोयो मानो लुबैयो
रावबो गैला रावबो गैला थांजोब्बाय स्रि स्रि जाजोब्बाय हेलौ आगैमोन सोरबाफोर दंबावो नामा अन्नानै कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट हरबा मोजां मोनो आरोना स्रि स्रि जायोना जोंहा एमडि मा दङ आगैया नानि आंना बेटारिल' थाथ'दो दे नानिसो होनहरबाय आंखौ अ दे जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना आंजों हेफाजाब होबाय दसे गोबावब्लाबो आंनि लाइफ सिमाव जेबो नङा आंनाबो बेटारिया बारा गैला दसे थाबावनोसै आंबो दोननोसै चार्ज गैखाला आंनाबो 34 10 मिनिट थाजाबावगोन 10 मिनिट 10 मिनिट रावबो गैला मनिषा ब्लग फैदों जोंहा हेलौ होनहरदों हाय मनिषा मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गासिबो थांजोब्बायसो सं रावबो गैला दहाय आंना नेटआ प्रब्लेम होयोना सोरबाफोर दंबावब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो आरोना अनलाइन सानै दङ सोर दङ मनिषा ब्लग दिनैसो आंहा नंगौ नामा आगै जेबो नङा आंबो फैथाराखै आरोना दाख्लै फैदोंमोन दिनै सानसे फैदो मा खबर आगै मनिषा ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाबाय होनहरदों जोंहा आगैया भुमिका फैदों नै जोंहा भुमिका बसुमतारी हाय आब' होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै भुमिका ओंखाम जाबायना जायाखै फुंनि खोथा हरदो आरोना ओमफ्राय सोरबाफोर दंबावोब्ला प्लिज कमेन्ट खालामदो एमडि माचाङा फैफिनदो आंनाबो टाइटेला मोसाहारि नंगौ नामा आगै एमनिया मोसाहारि आरोना होमबा आंनाबो मोसाहारि भुमिका बसुमतारी जाखांबाय आब' जोंहाबो जाखांबाय आरोना आं जायाखै थेवबो ओमफ्राय जोंहा एमडिएमआव थांबाय नामा एमडिएमआ अबे जायगानि आरोना आगैया ओमफ्राय मुम्बाइआव थायोना
ओमफ्राय मेन न'आ अबे जायगायाव जोंहा र' मनिसाया गोदान दंब्ला फेन जानो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय एमडिएमआ भुमिका सापर्ट होगोन ना सोंहरदों जोंहा भुमिका आगैखौ एमडिएम इउटुबारा सापर्ट होगोन ना सोंहरदों जुदि सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय नै जोंहा के प्रडाक्सन फैदों हाय होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आगै केकेआ नै जाय जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो आरोना थांजोबलायबायसो खोमा ना सापर्ट खालामनो थांदो जानांगौ भुमिका आगै थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरदो ओमफ्राय मनिसा आगैयाबो थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो आरोना आंनाबो बेटारिया चार्ज गैला 30%ल'सै आरोना दसे थाबावनोसै ओमफ्राय दोननोसै दसे सम थाबावदो आगैमोनहाबो जुदि टाइम दंब्ला रावबो गैलाला नै सासेल'सै दिनै बोथोरा थान्दा जादों आरोना अखा हानायखाय गोजांलायनाय मोनदो नङाबाथ' गरम जाबायमोन थान्दा जादों गोजांदो हि जोमलायबाय आं ख्रे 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 अखा माबासो जासिगोन खाथुवासो हमसिगोन खोमा बिदि ख्रे ख्रे हाबाय थानायाबो जागाया लेथ्रा जायो गोबाव हाबा थान्दा जादों बोथोरा स्रि जाजोब्बाय हास्रि स्रि जाजोब्बाय थांजोब्बाय नामा आगैमोनहा प्लिज दंब्ला कमेन्ट खालामदो आरोना ना सापर्ट खालामहैदो जानांगौ साथाम दंबावो आंबो स्रि थानोसै होमबा नेबाय थानोसै आं कमेन्टखौनो बेलासियाव सम मोनबाथाय फैबावसिगोन आं दसे आरोना नायनोसै ओमफ्राय हायोब्ला आगैमोनहाबो फैफिनबानो जाबाय टाइम मिलायबाथाय फैसिगोन आं टाइमानो ग्रोब जाहैया सम उन्दुनोसो ओंखारफिनबाय
प्लिज कमेन्ट खालामदो खेबसे खेबसे। जोंहा दिनै दाउ बेमार जादों। दाउला दाउ गिदिरथार दाउ मोनजागोन दिनै जोंहा दाउ गोदागासिनो खासे। दिनैसो जाब्रबदो आरो ना बोथोराबो थांनानैसो दासो माबा बेमार जालाबायदो गोजां बोथोर थांनानैसो। आरो कमेन्टआनो फैला आंनाव दा स' जाफैयाखैसो ना कमेन्ट हरखायाखैसो आगैमोनहा प्लिज कमेन्ट खालामाखैब्ला कमेन्ट हरदो आरोना खेबसे खेबसे। 6 जन दङ दायो जा दङ प्लिज आरो लाइक होआखैब्ला अननानै लाइक होनानै गालांदो प्लिज नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट। गेन्दान ओंखारजोब्बाय आङो बिदिनो कमेन्टबो फैला नालाय। उन्दुना थानोसै खोमा। पारसेन्ट 10थासिम थाथारनोसै आरो ना 10थासिमहालागै थाथारदो दसे सम। आंबो 10थासिम थानोसै। चार्जआ गैला आंना माने 25% दंबावो। दसेनो मार चार्ज जोबखायो आंना मबाइला। आंना कमेन्ट स' जाफैयाखै आरो ना आगैमोना ना कमेन्ट हरखायाखैसो जेबो नङा कमेन्ट हराखैबा ना स'सो जाफैयाखै आंनाव फैयाखै आरो दे नुजाफैयाखै। जुदि हरनानैबो नुजाफैयाखैब्ला गाज्रि दामोन। थांजोब्बाय जानांगौ जोंहा MDMआबो थांबाय। भुमिका मनिषा रावबो गैला नामा थांजोब्बाय। सब कुछ चला गया सब लोग चला गया कोई नहीं है अभी तो। सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होदो आरो ना अननानै प्लिज लाइक होना होदो कमेन्ट हराब्लाबो लाइक खालामदो सोरबाफोर गोदानब्ला आरो ना। अखाया एसे गोसा फैलायबाय जोंना। अखा हादों अखा। फ्रि फ्रि अखा हनै अखा सावननि बाराव
रिमझिम अखा मानो हायोनि बेरबोदो हाग्रानि मानो अखा गोसा हाबाय लोगोफोर अखाया गोसा हाबाय आरोना अखाया गोसा हाबाय जेबो खोनाला आंना नेटानो नाङा नालाय ओंखायनो खिरखियावसो थानानै हरबाय दं आं बार बारदो आरोना लोगोफोर बारबो बारदो अखा सारसनदो खिरखिथिं जेब्लाबो बाबायालाय हा अखा हादोबा अखा फैदो बेदर दानदो जोंहा दाउ बेदर मोनजालायसिगोन ना दाउ बेदर मोनजालायसिगोन ना जोंहा हा अखा रिमझिम रिमझिम अखा मिथाइ गैया अबाव दोनबाय दे लोगोफोर